Lukman kenapa kata-kata ngajak? Tongtoka sing saratir prawo sing keplay mani bagai বিশেষ করে চিনি বুবাগরা তাই সিমনা আমজায়ও जों जिदिमान बागै आर ब्लेके तंगथका नों मुखां टिभि बो तंगथकाना जे जों देबु जि त्रिपुरानो जिदिरिमानखा ताई दलि रियांनोबो जिदिरिमानखा कारण साल कलमबो जों आर जागाव क्लाय तंगै माने बुबागरा बाय दागि जागै आबुनि बागै मोसके तंगथकानि आं थाय कुक्राय लुकरंनि तिप्रा हासे लुकरं लगे आं ब्लेकेनो तंगथका जतनो सिरिं गोसांखाय तंगनायनि बागै आं कयजाव लुकरंनो माने गाहामखाय बायगे किसा लुकरंनो मेसेज रेडि गोसांखाय तंगना बागै आं नायो जे जों तिनि गोफ्लायंखा ताय आरते कुनु गुनुगुल खायनानै कक्रै जों दाबो गोसांखाय सिनि दफानि सिनि हानो फिरक माने बागै जों बुसखां सभा मा खालायनाय बुबागरा जों एडिशनल याफारिका बुसखांनि 2023 नि बागै जों दा प्रिपारेसन मा नालायनाय आबन मागै जतननो जों गोसां खायनो चिन दफानो थानजा खायनानै बागै ब बीजेपी बन खायदोंथ आईपीएफ टिफन खायदोंथ बा सीपीएम बन खायदोंनो जों केमनि साका आक्रमण खालाया बरनबो चिनि थानजा मथावा थानजा मारिउ तबै बुसखाङो चिनि फानो तेब क्राक खायनाय तेब अतर खायनाय बागै आं जतननो खयो आबन मागै जों कोन हिंसा नाया जों गोसां नाया जतननो जों दुइ चलिनानै नायो हामबाय